नोंसोर आंनो हिनजाव खावना लाबोगोन होननाया मा जाखोब्रा नायफिनला नामा आंखौ मानसिया निजिनि हिनजाव मोनाखै आरो नोंनो हिनजाव खावना होफैनांगो हा दाखालि मानोथो दुगा मारियामोन नोंलाय नोंनो बे हिनजावखौ लाबोना होफैगोन होननानै आंनो दा नांगो बे हिनजावखौ थाखा फैसा आरजिना लानो रोङाखै इयासो हिनजावले बालनि बै हिनजाव गाननाय फिसा फिसा जिनिसफोरखौलाय मादो बायना होगोन नोंलाय जाम्बा दोन मिथिबाय दे नों लाबोना होखानो हाया ओरैनो दुगाल' मारियो खुगाल' बेरेङो जेबो गैया नों थुइ आदसा नों नांमारगोथ' नांमारथारगोथ' दानो आंदो नों आंखौ दुगा मारिदो होनदो हाया होनदो दानो थुदोब्रा बिदिबालाय आं हाथारला नोंमारगोथ' बाथ्राया मैया सिख्ला फरायदानाव मार हिट जाखादोंमोन सासेयाथ' मेगन खेबाय लांदों आंखौ ओइ फन नाम्बार हरनाय होनना बिदोंमोन आं आयौ जि साखामोन मानोथो लाखियासै जाम्बा बहा लाखिलाबायनोब्रा आंनिसाय बेसेबा गोजौ आरो एसेबां साफा सिख्लाखौ जों बायदि हाराव हाथावलाय बहा मोनलाबायनो थाखा फैसाबो गैजा रोङा फंबाय थाखा फैसा गोदोर नङालै गोसथोनायाव फटायनो रोंनांगोन फटायनो नोंगोथ' र' सेलफोर मोनसे बाथ्रा जाबायब्रा नों जोंखौ सेल होनदो हा ओइ नों जोंखौ सेल होनदो नोंलाय माथ' सैमा बुन्दा मा सैमा बुन्दा जाखोब्रा दि होनला दे थै बिदि बुंबा लोगोबाबो नाया देलै आं थांथानैनिसो होलाबायखायो दे जागोन दे दिनैनिफ्राय बुंला बिदि बुं नोङाबा हख्लायगोन देलै लोगोबाबो जेराव मेरावनो सैमा बुन्दा मायबा सियाल तियाल होनलाबायनाङा बाथ्राया मामोनब्रा बुंदो नै बे रखत खासेनो मैया नुनाय सिख्ला सासेखौ नांगोनो माबा खावनानै होफैनांगोनो दानो बाब्राबबाय थादों आंनि सिगाङावसो हागोन ना हाया नोंसोरलाय जों हायो मायबा बाथ्रा दङ मा दौगोन बुं लाबोना होफैबा मा दौगोन जि जानो गोसो दोङो जादोब्रा आंनो सिख्लाखौल' लाबोना हो दानो नांगौ आंनो नंगौ जागोन न'आवलाय बबेयावथ' सिख्लानि न'आ बबेयाव नंगौ नामा ओइ बाजार खना दे खाथिनि गोजौ बिल्डिंआ बेनो आर' आं इफोर रिस्कखौ लानो हाया दे हिनजाव खावनाय माबा खावनायफोरखौ भाइ माब्लाबा फान्दोआव गोलैबा थाफ्लि साफ्लि गोज्जा जाबोगोन गम मोनाखैथ' बादोन नोंखौ नांखायाबो जोंनो एख' गैया नों नांलायबाय थागोन ना लायगोन दा नोंसोरो थांदो ना थाब थां थुदो बे माबा हिनजावखौनो नांथारगोनो माथो खालामबावनो लाना फैथारसै फैदो बिदिब्लालाय जाम्बाफोरा थाफ्ले गोजा बादाय जायाथ' आंबो बेखौनोथ' सानदो थाफ्लि गोजा जाबोआथ' बाथ्रायाथ' आरो बेलेगसो नों दा गम मोनगोन र' आं दा खोन्थागोन मा बेलेग बाथ्रालै बन्दु मायबा जालावसो फासायनो नागिरदों नामाब्रा बिसोरखौलाय इदिनो होनना सानना लादो फाग्लि मैया आंखौ सासे सेंग्राया हमथाना लाखिनायदों मिथिगोना आं जा गिखादोंमोन नंगौ नामा नोंखौथ' आरो सेंग्राफोरानो माबायदि जाजोबखो माबा जायखौनो बेखौ लाखिलाबायनो नागिरो जुगानो सोलायबाय आंगिलाय ओंखायनोथ' हारसिं गिदिंनाङा आंखौ लोगो लांफानो हासै आरो नोङो आइदो गम मोनबा होजागोनसो नों दा बोरैबाल' हरगौ मोनसे सेंग्रायानो बिदि थांगोन आरो आङो थैबाबो थाङा बिथिं नै सोरबा फैसोबाय जाम्बिलाय माथो एखेब्रा सिख्लाफोरालाय सोर नोंसोरनि सोर खासेया अनजालिब्रा बुंदो नोंसोरखौ नागिर जों दिनै हायरान अनजालिखौ मानो नांगो हा मानो नांगौ अनजालिखौ खावनो फैदोंमोनलै जोंनि लागै खासेया माबा अनजालिखौ नांगौ होनना हायाव बाग्राय गाबगासिनो मैयानिफ्रायनो ओंखामखौनो जायाखै अनजालिल' बुंबाय थादो बेनिखायनो लांफैदो सोर खासे अनजालिब्रा बुंदो बे गसंनायानो अनजालि जागोन आं बेखौनो अनजालि सानथारबाय आंबो गसंबाय होनबा आंबो अनजालि नामा हा बुरबकफोर होनबा अनजालिया नोंनोथार नोंखौनो खावना लांथारनांगोन जों दिनै सिख्लाफोर अनजालिया सोर बुं नोङाबा सानैखौबो थिखांना लाना थांगोन दानो जोंखौ सिनाय हायाखैना थिखांना लांनो जोंखौ नोंसोरो र' सोर खासेया दांजाग्रोनो बुं आंखौ दांगोन नोङो दे नायसन आंखौनो दांग्रोनायसन नों हागोबा दे दां आया माथो मानसिनो बिरलांबाय थाखोब्रा माबा एर'प्लेन रखम बिरलांबाय थाबाय बहा गोलैहैगोनब्रा बिलाय बेनिफ्राय फैदोंमोन बेयावनो गोलैहैगोन नोंसोरबो दांजानो लुबैदों नामा ओइ सिख्ला बिराद गरम नामालै नोङो हा आंखौ सिनायाखै नामा नोङो हा नोंबो बिरलांबाय दे टाटा हामथारदो इदिनो होनांगौ इसोरखौ नोंलाय आंखौ बिरहोगोन नामाब्रा आंखौ बिरहोना दे आं हारसिं थांसै थाबाय दे टाटा रानिमेन सिनाय हायाखैथ' सोरखौ खावनो फैदो पापिफोर
बिदिनो मोजां होनांगोनलै बिसोरखौ थ'द' थांनोसै न'आव सिखाव खावनो थांग्राफोरालाय मा दाबो सफैलाब्रा फैगोन ना बिसोरो नों दहायनिफ्रायनो मानो एफा हेपि जागासिनो हिनजाव मोनगोनखाय हेपि जादों नामा हा नङालै जाम्बा बिसोरो जायखौ खावनो थांदोंना देन्जार केरियर रोंगौ बिसोरो नायनायसुन गोजा गोजा जाबोआखैबा बिसोरो मानसियानो बिरनासो गोलैफैखोब्रा ए जाम्बा थैबाय नामालै नोङो हा सानैबो बिरि बिरिसो फैखोब्रा नोंसोरलाय सासेयालाय बहाथ' सासेया बिबो बिरना फैगासिनो नामा जाम्बाखानि सिख्लाफोरखौ खावनो थांनानै बिरि बिरिसो फैबाय माथो आंहाबो आजादि थाबाय थाबाय फैबाय मा जानायब्रा बोरैथो बिरि बिरि फैया बिसोरलाय अनजालिखौ जोना हरजाबायब्रा खौखाबथि बिर बोखाबाय डाइरेक्ट बेयावनोसो मोनबायना दहाय आं होननाया सिख्लाफोरजों जोना बिर जाहरबायबा उपाय गैलाब्रा डाक्टारनाव लांनोसैथ' बेसेरा माथो बुंबावनो हिनजाव खावनो हरबाय माबा उल्थासो बिरि बिरि फैफिनबाय थ' लांसैथ' सिख्ला खावनायनि मजाखौ मोनदोंब्रा बिसोर दिनै थ' थांसैथ' बेसेरा